जादों जोङो टीम हिसाबैनो बुंबोदों आरो दाख्लैबावै 26 जुनाव भारतनि होम डिपार्टमेन्टनि जइन्ट सेक्रेटारि नर्थ ईस्ट JSA नि नीरज कुमार बांसत बिथांखौ लोगो हमनानै जोङो सावरायदों आरो डिटेल मोनसे जइन्ट मनिटरिं कमिटिनि मोनसे रिभिउ जादों बिनि उनाव दाख्लैबावै 6 जुलाइयाव 6 जुलाइयाव आसामनि गिबि मन्थ्रिजों स्टेट लेभेलनि आरो नेशनेल लेभेलनि जिखिनि बेयाव एकर्डनि रिमेनिं पार्ट दङ बेखौ लानानै जों रायलायदों रायलायनाया मोननैयावबो पजिटिभ आरो लास्टलि 8 जुलाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे टीम आरो बेयाव सिगनेटरि हिसाबै आथिखाल BTR नि काउन्सिलनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लादों रायलायनायाव आरो राज्य सभानि MP रिंगोरा नार्जारी दङमोन जे एकर्ड इमप्लिमेन्टेशननि बेलायाव 125 जे एमेन्डमेन्ट 6th शेड्यूल कन्स्टिट्यूशन एमेन्डमेन्ट बे बिलखौ नैबे मनसुन सेसन 21 जुलाइनिफ्राय जानो गोनां बे मनसुन सेसनाव लाबोनांगौ जों बेखौ दाबि दैखांदों आरो बिथाङा खोब पजिटिभलि बिनि सायाव आलोचना खालामबाय थादों आरो कनसेनसासलि बे बिलखौ टेबल खालामनो थाखाय बिथांमोना खामानि मावबाय थादों होननानै बुंदों जों आशाबादि टाइमाव मा जायो जों नुगोन आरो जों फल' आप खालामबावगोन आरो गुबुन गुबुन जिखिनि रिमेनिं पार्ट दङ गामि सेसन बावनांगौ बिनि थाखाय जोङो होमवर्क जोंनि लेभेलाव जिखिनि खामानि दङ जों मावबाय थादों ओरै बर' कसारी काउन्सिलाव राभा हासंनि थालांनाय टिवानि थालांनाय गुबुन गुबुन जिल्लायाव थालांनाय गामिफोरनि थाखाय खामानि मावदों फरेस्ट राइट एक्ट बेखौ माने कमप्लिट खालामनांगौ हा होनाय खामानिखौ बिनि थाखाय खामानि मावदों NDB नि NIA केसाव 56 जिखिनि केडार्स दंमोन बिथांमोना जिल्ला लेभेलाव फैबाय बेलबो मोनबाय गोबाङानो एसे एनै थाबावबाय बिथांमोनाबो मोनगोन आरो नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा बुंदों जे NIA केसखौ आङो क्लियार खालामबाय जों दाबि होदों जे रन्जन दैमारि आरो 6 आदार्सनि जे CBI केस दङ कनभिक्ट जि केस बेखौबो क्लियार खालामनांगौ होननानै जों दाबि होदों दा फैबाय थानाय सेप्टेम्बर बा नभेम्बराव हियारिं दं होनना मिथिदों बेयाव जुदि बेल एप्लाइ खालायोबा भारत सरकारा बे लेभेलाव पजिटिभलि माने खामानि मावगोन होननानै बिथांमोना बुंदों आरो बबे लामाजों जायो जेलनिफ्राय रिलिज खालामनांगौ जोंनि दाबि इनस्टिट्यूशन जिखिनि गायसननांगौ जे सेन्ट्रेल इउनिभार्सिटि गायसननायनि जि मेटार बेखौ लानानै गोबां डिबेट जागासिनो दं दा बे सेन्ट्रेल इउनिभार्सिटिखौ गायसननायनि बेलायाव मोनसे केम्पासनि गेजेरजों आरम्भ खालामनानै फुल फ्लेजेड सेन्ट्रेल इउनिभार्सिटि ग्र' खालामनायनि थाखाय दा बेयो मोनसे फाइनाल डिसकासनाव दङ सेन्ट्रेल इउनिभार्सिटिखौ जों दाबि होदों बे जिखुनु बिनिमयाव जागोन बड'फानि मुङाव बरमायाव बा बाक्सा जिल्लायाव आरो बिनि थाखाय खामानि मावदों दतमायाव सेन्टार अफ एक्सेलेन्स बेबो बड'फानि मुङाव जागोन बिनि थाखायबो सरकारा खामानि मावबाय थादों NIT स्पर्ट्स एकाडेमि रिजनेल इन्स्टिट्यूट अफ मेडिकेल साइन्स माखासे गथा गथा बिथिंफोरा आद्रा जानानै दङ किन्तु एकर्ड मोनसेखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव आसाम सुक्तिया 34 इयार्स नांदों BTR सुक्तिया दा 5 बोसोर कमप्लिट जाबाय माखासे इमप्लिमेन्ट जाबाय माखासे दंबावो इमप्लिमेन्ट जागोन जोंहा बिश्वास दङ आरो जों हगाराखै नागाराखै किन्तु दिनै बे मोनसे पलिटिकेल एजेन्डा जाबाय रुलिंआ जि बुङो अपोजिशना बेखौ उल्था काउन्टार खालायो बा गोबां लेभेलाव बियो मोनसे दा पलिटिकेल मोनसे कार्ड एकर्डखौ लानानै मानसिफोरनियाव पजिटिभ नेगेटिभ गोबां एनालाइसिस जायो एनालाइसिस खालामनायाव जोंहा बुंनो गोनां गैया किन्तु एकर्ड मोनसेया मोनसे जातीय दलिल बेखौ मावफुंना लानायासो जोंनि कर्तब्य बेखौ डिबेट डिसकासन क्रिटिसिजम खालामनानै बे एकर्डनि मुल दलिलखौ सोरबाया जुदि धंस खालामनो नागिरदोंबा मेलाइन खालामनो नागिरदोंबा बेथ' बिराद दुखुनांथाव BSc एकर्डनि जिखिनि लिरनाय बेबो जातीय दलिल नो डाउट जों BSc खौ रिजेक्ट खालामदों BTC आव जिखिनि लिरबाय बेबो जातीय दलिल BTC आवबो माखासे इमप्लिमेन्ट जाबावनांगौ दंमोन 95 डिस्पुटेड भिलेजआ जायासै आरो 2020 नि BTR सुक्तियाव जिखिनि लिरनाय दङ बेबो जातीय दलिल दा बेफोरखौ लानानै डिबेट जानाङा जों होल टीमैनो एबसुआ सेन्ट्रेलनिफ्राय आप टु इउनिटसिम आनसलिक डिस्ट्रिक्ट स्टेट जोङो एकर्डखौ जेब्लाबो स्टेन्ड खालामो एकर्डनि फेभाराव एकर्ड इमप्लिमेन्टेशननि थाखाय जोङो डु अर डाइ मावलांगोन बेखिनिखौ जों स्पष्ट बुंबाय गोजोन्थों